Ai thì ở đây lên mà kệ. Hi, welcome back to my channel Rizuldi Marimba and Jeremy. Dayo ang dongfैयो जोंनि बे दैफां सकआवहा. दायो नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो. आं भिडिअखौ स्टार्ट खालामनाय जाबाय. बे जाबाय जोंनि सक. Dukan fैदों आं दुकान. नै बेकार गोजा बिसोरो. बाय बाय टाटा गुड बाय. नैबेनि नामा लोरलां. नैबेनिया जाबाय खानास. नैबेनिया जाबाय इंलिश. नैबे जाबाय मामोनलाय बियो हिन्दी मास्टार. माने जोङो दखानाव फैबालाना बिराद डाइलगजोंनो डाइलग मिनिबाय थायो आरो डाइलग मिनिबाय थायो आरो माके माबायदि दाउनाय सोलायोना सोलायना माने अनेकखौ सोलायो. माने बिस्कुटबो दङ, खामबो सोलायो, अनेक सोलायो आरो बिदिनो. दिनै माने गरम, बिराद गरम, माने गरम आरो गरम बोथोर ना, बेनिखायनो बिराद गरम. दुकानाव फैयाबानो उपाय गैया. पुरुना कास्टमार MRP नायबाय थादों बिथाङा नुवाखै आरो. बेयाव 15 थाखाल'सो दङ. बिथांमोना एल'ग्रानि खौरां रायलायबाय थादों आरो. दा जोंबो बारा गैला, जोङो भैरबकुन्द'आवहा सोलानोसो थांगोन. सोलानो ओरै सोलागोन आरो जोङो. नैबे जाहा बांसिन सोलानो हाग्रा. बियो बांसिन सोलागोन.